नोंथाङा हाबा लाबाय फिसा फिसौ खांबाय नोंथाङा दिनै एबसु जानायनि फिटनेस गैला नुवा So better to reject जोंखौ सिगिनाय वार्निं होनायनि आगोल खोरोमदाव औवारि दिपेन बर' महेन्द्र बसुमतारी बिथांमोना थाबैनो बिबारखौ गारनाया मोजां हिन्जावा हारसा हिसाबै हारसाफोरनोनो जोंनि बर' रायजोखौ फोजोबलांनोसै नामा उपेन ब्रह्मनि खोथा बुंबाय थायो बा बुंनोसै उपेन ब्रह्मना सेपारेट स्टेटसोमोन खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि इउएन ब्लग इउटुब चेनेलाव लोगोफोर दाखालि साननैसो जा आं भिडिअ बानायदोंमोन बैफोर बाथ्राफोरखौ बुंनायफोरा गासैबो थार आरो सैथो बाथ्राखौ बुंनो थाखाय नोंनो एमए बिए डिग्री पास आउट जानाय नाङा मिथिबाय ट्रुआनोखा आरो सैथोखौ बुंनायाव दुखु मोननो नाङा बेखौ एक्सेप्ट खालामनानै मोजाङै गावखौ सोलायलांनो गोनाङासो बिनि गोनांथि एबसुआ मोनसे मान गोनां मर्यादा गोनां मोनसे आफाद बै एबसु आफादखौ आं जेबो बुङाखै आफादनि दैदेनगिरिखौसो बुंदों आफादनि दैदेनगिरिया मोनसे सासे मानसि नों आं बायदि गासिबो एखे बिनियावबो थै दं आंनियावबो थै दं बिनियावबो खर' दं आंनियावबो खर' दं अके बै सासे मानसिदो आरो आफादजों मालाबाबो बुजाबनो नाङा आफादा मोनसे सोरजिजानाय आफाद सुबुंनि गेजेराव सोरजिजानाय मोनसे रुल रेगुलेसन मोनसे आफाद बे आफादखौ सासे मानसिया सालायो बै मानसिया जादों बैसोरो जिथुनाखि दावराव देख्रेब सारमोना बुंदों अमरसिंह सारमोना बुंदों बै अमरसिंह सारमोन बुङैनि सिगांनो आं बुंदों बैफोर बाथ्राखौ दिनै बिथांमोननि भिडिअफोर फैदों नुदों आंनि बाथ्राजों गोरोबदों बिथांमोननि बुंनाया दिनै बिथांमोना माखौ साननानै बुंदों यं जेनेरेसननि खोथाखौ साननानै बुंदों जोंनि जोलैनि थाखाय साननानै बुंदों जोंनि जोलैखौ जोंनि माहारिनि जोलैखौ साननानै बिथांमोना बाथ्रा बुंदों नाथाय नोंथांमोना बै 5%आ दुखु मोननो गोसोआव दुखु मोनना लाब गैया आदामोन फंबायमोन सोलायनो नाजा नेपटिज्म सोलियाखै बुंनाय दिनै नोंथांमोना इलेक्सनाव नायाखै नोंथांमोना जाना थांनाय इलेक्सनाव नेपटिज्मआ मानि थाखाय सोलिखो नेपटिज्मआ मानि थाखाय सोलिखो जानानै थांनाय इलेक्सनाव बिनि 5 इयार्सनि सिगां नेपटिज्मआ मानो सोलिखो नोंथांमोना बुजियाखै नेपटिज्म माने मा बाय बाहागि बुन्दु लोगो दिपेन बर'नो सोर गालांनाय एबसुखौ दिपेन बर' सारनो सोर होलांनाय एबसु कानेक्ट खालाम लिंकफोरखौ कानेक्ट खालाम माथिंनिफ्राय रोदाया माथिंनिफ्राय नांजाबदों माथिंनि रोदाया माथिं फैदों माथिंनि रोदाया माथिं फैदों बेखौ कानेक्ट खालाम दिनै इउपिपिएलदो एबसुजों मालाबाबो गोजान जानो लायनो हायाखै आफाद बै प्रमद बर' सारा थांबाय इउपिपिएलआव जइन जाबाय बिथाङा राजनिति खेला गेलेनो बेहा मोन्थाय दङ गेलेनो थाखाय बेखौ जों रावबो जेबो होबथायाखै बेयाव मानो होनबा सासे एबसु प्रेसिडेन्टनिफ्राय बिथाङा रिजाइन होनानै बिथाङा इउपिपिएल दोलोआव हाबनानै पलिटिक्स हान्जायाव हाबनानै पलिटिक्स गेलेदों नाथाय दिपेन बर'आ मा मोन्थाय दं पलिटिक्स गेलेनो एबसुखौ लाना भाई बुन्दु बाहागि बुन्दु बै खोथाया आदा बै खोथाया आंखौ सापर्ट हो बुंहरबाय प्रमदआ आंखौ सापर्ट हो बुन्दु आंखौ सापर्ट हो भाई बुंहरबाय प्रमदआ बिथिंनिफ्राय दिपेन बर' सारा बुंगोन जागोन बुन्दु जागोन आदा प्रमद बुजिदो खोथाखौ बुजिखादों मानो होनबा बिखायाव नांखागोन
सैथो बाथ्राया बेनो फंबायमोन आदामोन रागा दाजा बेनिखायनो दैदेनगिरिफोरखौ सोलायनो नाजा जितुनिखि आफाद दं बै आफादनि दैदेनगिरिफोरखौ सोलाय अब्लासो थार मोजां रायजोनि मोजां खामानि मावगोन बर' दुलाराय बर' फरायसाफोरनि खामानि मावनो हागोन बेखौनो बुङो दा नोंथांमोना जोबजासिम नायलां अमर सिं सारा मा बुंदों आरो दावराव देख्रेब सारमोना मा बुंदों सोरनि थाखाय बुंदों यं जेनेरेसननि थाखाय बुंदों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बुंदों बे बाथ्राखौ बे बाथ्राया सैथो आरो बे सैथो बाथ्राखौ बिथांमोना बुंबाला दुखु मोनो जोबजासिम नाय भिडिअखौ ओमफ्राय लोगोफोरजों हायोबा शेयार खालाम सांग्रां जा दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मानो सांग्रां नङा मानो बिबान होआ बिथांमोननो दुलाराय बर' माहारिनि गासिबो रायजो राजाखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ आङो जासिहरबाय दा मानगोनां रायजोफोर दिनै साननैसो आगोल जोंनि एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट बिथां खोरोमदाव औवारिया दावराव देख्रेब नार्जारि आरो अमरसिंह ब्रह्मनि सायाव जे बिथाङा वार्निं होदों रुमाव जिरायनानै समाज दानो नागिरनाय रुमाव जिरायनानै रांखान्थि फेहेरनो नागिरनाय मिडियायाव फैनानै बायदिसिना दुसिफैनाय बड'फा हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय जोंनि माइबं हाउसखौ लानानै दिनैनि दैदेनगिरिफोरखौ दुसिनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ अमरसिंह ब्रह्म नोंथां दावराव देख्रेब नोंथांमोना दिनै बर' हारियाव मा मोजां मावबोदों बेखौ बुं दिनै जोङो बिथांमोनखौबो सिदा खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांगोन मानोना नोंथांमोनाव जि आखाइ दं जोंनावबो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्ति दंमोन बे मुर्तिखौ स्टेचुखौ सोरबा गुन्डा प्रकृतिनि मानसिफ्रा गाज्रि आखुनि मानसिफ्रा बुफायलांदों बेखौ जोङो मिथिबाय दा बे बुफायनायखौ जोंबो बिराद गोथौवै दुखु मोनदों गाबखांदों आरो जोङो हारिनि हिसाबै बेखौ लाजिनायबो मोनदों जोंनि हारिनि बिफाखौ बेबादि खालामनाया बिराद अयनाय जादों आरो बेबादि अयनायै बर'फोरनि मुर्तिखौ बुफायग्रा बे उदखारि मानसिफोरखौ इमिडियेट माने इनभेस्टिगेसन खालामनानै साजा होनाय आयेन मथे गोरानिफ्राय गोरासिन साजा होनायनि राहा लानांगौ होननानै आंबो डिमान्ड खालामो दा नाथाय बे जाथायखौ लानानै जोंनि एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट मिस्टार खोरोमदाव औवारिया आं श्री अमरसिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिनि सायाव दिनै बिथाङा जे एलिगेसन लाबोबाय नाथाय बे एलिगेसन बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा माने खुनु धरनै साबजानाय बा गनायथाव जायाखै माने दुखु मोनथाव लाजिथाव जादों बे बाथ्राया बे घटनानि सायाव जोंखौ रायखांनानै बुंनांगौनि रायनांगौनि जोंखौ सिगिनांगौनि जेबो ओंथि गैयामोन आसरित गोमोथाव रायजो राजाफ्रा बुजिदे बे जाथायाव दावराव देख्रेब आरो अमरसिंह ब्रह्म बिथांमोनहा रायखांजानाय पइन्टआव फैनांगौमोन नामा रायजोफोर नोंथांमोनहा बिजिरनानै नाय बिटिआरआव शान्ति स्थापन खालामग्रा इउपिपिएल प्रमद बर' गभर्नमेन्टखौ आरोबाव 5 बोसोर लाखिफिननांगौ बे हिसाबै दुलाराय रायजो राजाखौ बिथांमोनहा 5 बोसोर लाखिफिननायनि थाखाय इउपिपिएलनो ट्रेक्टरनि सुबियाव भट होनांगौ होनदोंमोन नाथाय एबसुनि बे खावलायनायखौ रायजो राजाया डिनाय खालामनानै माने जोंनि बुंनाय मथेसो नांगालाव भट होजोबनानै नांगालखौ देरहाहोनायनि थाखाय दावराव देख्रेब नार्जारि बे अमरसिंह ब्रह्मनि सायाव बिथांमोनहा बिराद खुद्रिसारदों आरो बे खुद्रिसारनाय रागा धिक्कारखौ जोंनि सायाव जोंनायखौ नैबे मुर्ति सिफायनायखौ लानानै बिथाङा मोनसे खाबु लादों जों बेखौ सानदों आरो निश्चय रायजो राजा बिथांमोनहाबो बे बाथ्राखौ माने निश्चय बुजिखाजोब्बाय जे जोंनि दायआ थांनाय इलेक्सनाव नांगाल पार्टिखौ देरहाहोनायनिसो आसल दाय आरो जोङो मोननैबो एकर्डखौ लानानै जेला कम्पारेटिभ स्टाडि खालामनानै खोथा बुङो दिपेन बर'आ अब्ला बुङो लेखा नायै नायै खोथा बुंब्लानो जाया लेखा नायनानै अथेन्टिक भाबै खोथाखौ जुदि बुङाबा नोंथांमोन बादि ब्लाइन्डलि लामा ससेनिफ्राय सोरबा डिक्टेट होनाय सोरबा प्रमद बर' डिक्टेट होनायजों नोंथांमोनहा मानो थांबाय थायो एबसुनि स्पिरिटआथ' बे जानो नाङा दा आं दिनै खोरोमदाव औवारिनि फिननाय हिसाबै बुंनायनि फिन बाथ्रा हिसाबै आं बेखौनो बुंनो लुबैदों खोरोमदाव औवारि नोंथाङा सेन्ट्रेल एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट जानो हागौ खिन्थु नोंथाङा गावनि पजिशनखौ स्टेटासखौ एसे सिन्था खालामनानै नायनाया मोजां I request you to study yourself. What is your status now? Are you एबसु नोंथाङा एबसु नामा नोंथाङा दिनै एबसु जानायनि फिटनेस गैला इउ आर माने एक्सपायार्ड मेडिसिन नोङो सासे एक्सपायार्ड जाबाय माने टाइम अभार जाबाय बे मुलिया दा खामानि गैला नोंथाङा दिनै मास्टार डिग्री कमप्लिट खालामबाय नोङो ल' कलेजनि सासे लेक्सारार जाबाय साख्रियाव हाबबाय नोंथाङा हाबा लाबाय फिसा फिसौ खांबाय
स्कुलाव थिनहरबाय दिपेन बर'आ दिनै साख्रि मावबाय फिसा फिसौ खांबाय बिथांनि फिसा दिनै डिग्रियाव फरायो खनिन बसुमतारी बिथांमोनहा संसार जाबाय फिसा फिसौ खांबाय साख्रि मावबाय माब्रै दिनैबो एबसुआव नोंथांमोनहा थाखो नोंथांमोनहाथ' एबसुआव थानायनि माबायानो गैला क्राइटेरियानो गैला स' बेटार टु रिजाइन जोंखौ सिगिनाय वार्निं होनायनि आगोल खोरोमदाव औवारी दिपेन बर' खनिन्द्र बसुमतारी नोंथांमोनहा इमिडिएट रिजिगनेसन होदो मा राजनिति गेलेयो नोंथांमोनहा गेले बिजनेस मा खालामो खालाम जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय नोंथांमोनहा माने बोराय बैसोआवबो एबसुआव थानानै जोंफोरखौ बिदि वार्निं होनाय सिगिनाया आं सानो बेयो अजुक्ति जादों भित्तिहीन बेस गैयै जादों आरो नोंथांमोनहा दा एबसुआव थानायनि खुनु अधिकार गैला मरेल राइट गैला नोंथांमोनहा एबसुआव थानायनि नोङो अलरेडि संसारबासि आरो नोंथांमोनहा संसार जानायखायनो हाबा हुखा लानानै रायजो जानायखायनो नोंथांमोननो थाखा फैसा नांगौ जानो हागौ आरो बे थाखा फैसाखौ नोंसोरो इजिलि भाबै सोर राजखान्थि हान्जाजों लोगो जायोबा जों बेखौ मोननो हागोन निश्चय बे केलकुलेसना नोंथांमोनाव दङ नंखायनो नोंथांमोनहा नोंथांमोन सापर्ट होनाय बे राजनिति हान्जाखौ देरहाहोनो हायैनि जों दावराव देख्रेब बिथां अमरसिंह ब्रह्मनि सायाव नोंथांमोनहा जोबोद खुद्रिदों जों बेखौ मिथिदों नोंथाङा बुंदों जे नोंसोर मा मावदों हारिनि थाखाय दावराव देख्रेब अमरसिंह ब्रह्ममोनहा हारिनि थाखाय मा मावदों बुं होनदों जोङो हारिनि थाखाय गिदिर खामानि जेबो मावनो हायाखै खोरोमदाव बाबु जोङो बिबानबो बिदि मोनाखै गोदो मावबोदों खिन्थु दा बर्थमानाव जों रिटायार्ड पार्सन जोङो नोंथांमोनहा जोंनो जेबो बिबान होआखै जों दिनै थुनलाइ आफादावबो गैया हारिमु आफादावबो गैया जेरावबो आफादाव गैया नाथाय जों फिसा फिसा आफाद दानानै थेवब्लाबो हारिखौ सिबिनो एसे नाजादों दावराव देख्रेब आं बांसिन दावराव देख्रेबा बिनि सायाव फाइट खालामदों आं सम सम बिथांजों थाफादों खारन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ जोंहा रैखा खालामनांगौ रिकभार खालामनांगौ बेवहाय जों एसे हेल्प होदों डेलिमिटेसनाव नोंथांमोनहा मा मावा खोरोमदाव औवारी थांनाय जेनाखि डेलिमिटेसन जानानै थांबाय भारतनि कनस्टिटिउसन मथे 330 एन्ड 332 मथे 6 शिड्युल एलेकायाव मा जानांगौमोन 15था एमएलएआ एसटि रिजार्भ जानांगौमोन नोंथांमोनहा 15थानि बिथोराव 6थाल' एसटि खालामनानै गभर्नमेन्टआ 9थाखौ माबा जेनेरेल खालामना होदों बेयो ट्राइबेलनि मोजां जादों नामा नोंथांमोनहा गेरेमसा हारि दानाय बाथ्रा बुङो गेरेमसा हारि दानोबा जोंना पलिटिकेल प्रटेक्टेड जानांगोन पलिटिकेल राइटआ जोंहा सेफगार्ड जानांगोन दा 15 जननि बिथोराव 9 जनानो जुदि जेनेरेल जायोबा 6 जनाल' जुदि एसटि जायोबा 6 जना जेला माबा मोनसे गभर्नमेन्टआव दाबि होगोन 9 जन जेनेरेल एमएलएआ बेखौ बादा होगोन होमबा नोंथांमोनहा ट्राइबेल बा बर'नि थाखाय गभर्नमेन्टखौ मा प्रेसार होनानै मा ट्राइबेलनि स्पेसियेल मा सुबिदा नोंथांमोनहा लानो हागोन बेवहायबो नोंथांमोननि रला जोबोद दुखुनांथाव जादों जोङो 10टा संगठन ज' जानानै 6 शिड्युलनि प्रभिजन मथे माने 15थाबो एसटि रिजार्भ खथा एमएलए जानांगौ एमपि जोंहा मोननै दंमोन उदालगुरि मोनसे आरो क'क्राझार मोनसे मोननैखौबो एसटि रिजार्भ नांगौ होननानै जोङो चिफ इलेक्सन कमिशनारनाव जोङो मेम'रेन्डाम हैदों खनथाम जोङो लोगो हमदों नाथाय बै समावबो नोंथांमोनहा जोंजों सोमोन्दो जेबो लाखियाखै नोंसोरो आलदा आलदा बिजेपि सरकारजों सिं लोगो जानानै जोबथारनायाव एमएलएआ 15थायाव 6था एसटि 9था जेनेरेल जाबाय आरो उदालगुरिया जोंना ओरैनोबाबो पपुलेसन स्ट्राक्चार मथेबो मोनसे आलदा बिटिसिआव एमपि मोनखायोमोन मोननै क'क्राझारजों उदालगुरिजों मोननै जायोमोन नाथाय बेखौ दरंनि माखासे गामिफोरखौ सोदेरनानै दरं उदालगुरि खालामदों आरो बेखौ जेनेरेल होदों बे समावबो नोंसोरो जेला डिलिमिटेसना फाइनाल ड्राफ्ट डिक्लेरेसन होबाय नोंसोरो जों लुबैनाय बायदि जाबाय होननानै नोंथांमोनहा फरखा गावदों अमा बेदर जादों नाथाय जों दुखु फोरमायदों बिदि जानो नाङामोन होननानै बासबारिनि हाखौ प्रमद बर' बिथाङा स्रोदै 3600 बिगा माने ट्रेन्सफार खालामनानै होबायमोन नाथाय बेखौ खोनानानै गामिनि रायजो राजाफ्रा बेखौ हेंथा होनानै प्रतिबाद होनानै बयबो रायजो राजा हौवा हिन्जाव हख्रावदोंमोन गाबख्रावदोंमोन जोंनि हाखौ जों हगारनो हाया होननानै बिथांमोननि हख्रावनाया जुक्ति दङ नाथाय प्रमद बर' बिथाङा हिमन्त बिश्वजों सिं लोगो जानानै आदानिनो बे हाखौ हगारनो अलरेडि एनअसि माने ड्राफ्ट खालामबाय 3600 बिगा दा बै रायजोफोरनि गाबनायखौ हख्रावनायखौ जोङो सयज हायैनि दावराव देख्रेब बिथांजों अमरसिंह ब्रह्मजों आरो गोबां हारि अनफावरि दैदेनगिरिफ्रा फिसा गिदिर बेहाय बारसोमफैदों जों रायजोजों हख्रावफादों जोङो होबथादों जायनि फलाव दिनै बे बासबारिया माने आदानि कम्पानिनि दखलनिफ्राय एसेबाबो थाबथानानै दङ जों बेबायदि खामानि मावदों दिनै बेंटलनि थुक्राझार एलेका आरो गोबां हाग्रा ओनसोलाव जोंनि बर' फिसाफोरखौ बर' बिमाफोरखौ बर' बिफाफोरखौ नोंथांमोनहा अना खाना माने सैमा अमाफोर बादि न' होख्रांदों जों बेखौ दुखु मोनदों मानोना जों बर'खौ मोजां मोनो
नोंथांमोन बादि बर' बिमानि गाबनाय बर' बिफानि गाबनाय बिदा फंबायनि गाबनायाव नोंथांमोन बादि जों मिनिनो हाग्रा नङा खोरोमदाव जों गाबखांदों जायनि फलाव जोङो बै होजानाय एलेकायाव दावराव देख्रेबानो बुं आंनो बुं बा गोबां अर्गेनाइजेसनफ्रा थांदों हख्राव हैफादों आरो रिलिफनि थाखाय माइरं दैरं दालि सिनि जों लांनानै हैदों दा बेबादिनो जोङो गिदिर नङाबाबो फिसा फिसा मोस्रोमजों समान मावदों आसाम सरकारा दिनै बिटिसि 6 सिडिउलनि सिङाव माखासे नन ट्राइबेल मानसिखौ माखासे नङा मोनसे आं नामखौ बुंला बेखौ प्रोटेक्टेड क्लास होदों नाथाय 6 सिडिउलनि आयेनाव लिरनाय दङ नोंथांमोना स्टाडि खालाम जे उइथिन दा 6 सिडिउल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल खुनु मोनखानाय ट्राइबेलनि बादै नन ट्राइबेला प्रोटेक्टेड क्लास मोना नाथाय हिमन्त बिश्व शर्माया मोनसे हारिखौ प्रोटेक्टेड क्लास होदों बियो जोंनि ट्राइबेलनि 6 सिडिउलनि एगेन्स्टै प्रोटेक्टेड क्लास मोननाय लोगो लोगो बै हारिया जोंनि ट्राइबेला जेसेबां फेसिलिटिस जेसेबां हा हुनि राइट एखे दा मोननो थांगासिनो दङ दा बेखौ नोंथांमोनहा मानो नोजोर होआखै एबसुनि खामानिया मा खौटि खौटि थाखानि गामसा गानै गानै आर'नाइ गानै गानै ख्रब ख्रब आथिं जुग्रुबनानै फिरफिला दिखांनानै खुंब्लानो एबसुआ गोख्रों जाया जाथिया गोख्रों जाया बेफोरबादि माइन्युट फिसा फिसा पइन्ट्स जायफोर जोंनि हारिखौ गुन सुहोनो नागिरदों नोरजिया खालामनो नागिरदों बेखौ नोंथांमोनहा नोजोर होनांगौ दिनै आसाम सरकारा मोनसे गभर्नमेन्ट नटिफिकेशननि गेजेरजों लेंगुवेज पलिसियाव जे आसामाव साख्रि मावनोबा असमिया राव लिरनो आरो बुंनो हानाय जानांगौ होननानै बुंदों बे नटिफिकेशनखौ बे गभर्नर अर्डिनान्सखौ नोंथांमोनहा दिनै मानो प्रतिबाद खालामाखै बेबायदिब्ला आसामाव बर' मिडियामजों फरायनाय बर' गथ'फ्रा साख्रि मोननायनि अधिकार गैला नामा रावा साख्रिनि बेलायाव मा मोनसे फेक्टर माबोरै जानो हायो दा बे इनडाइरेक्टलि बर'फोरखौ आसामाव साख्रि मोननायनिफ्राय होबथानाय बे खामानि दिनै बेखौ नोंथांमोनहा मानो साइलेन्ट थादों खोरोमदाव औवारि नोंसोर हारिनि मावग्रा जोंथ' हारिनि मावग्रा नङा बेफोर जोंनि बिखायाव दा थिर गावनाय बादि नांनानै दं जोंहा बोलो गैयैखायसो थाखा गैयैखायसो जोङो जुजिनो सम सम लोरबां जानानै थानांगौ जायो बेखौ नोंथांमोनहा बादा होनांगौआ बा प्रतिबाद खालामनांगौआ नोंथांमोननि कर्तब्यमोन नोंसोरथ' खालामबोआखै दिनै बर' साहित्य सभाया सिम्पोल मोनसे प्रेस स्टेटमेन्ट होनानै बे लेंगुवेज पलिसिनि सायाव प्रेस स्टेटमेन्ट होनानै दिनै सिरि जनानै दं नाथाय थुनलाइ आफादाथ' बेखौ लानानै दरखार जायोबा आन्दलनखौनो खालामनो गोनांमोन नाथाय नोंथांमोनहाथ' खालामाखिसै बिटिसि काउन्सिलनि एसेम्ब्लियाव जोंहा लेजिस्लेटिभ पावार दं हिसाबै 40 जन इलेक्टेड एमसिएलए आरो 46 नमिनेटेड एमसिएलएनि थाखाय 46 था एमसिएलएनि जिरायनाय जायगा दंमोन एसेम्ब्लि हाउसआव बिल बानायनो बिटिसिनि समस्या समाधान खालामनायनि आयेन दानायनि थाखाय नाथाय हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'नो CAM भट होनायनि उनाव ओरैबायदि बिथाङा प्रमद बर'खौ खोमाव खेबनानै माने बिटिसिखौ जाग्लोबनो सानबाय दखल खालामबाय बे दखल खालामफैबाय बाहाय 46 नि एमसिएलएनि जिरायनायखौ सिफायजोबनानै आसाम एसेम्ब्लिनि 126 जन एमएलए जिरायनाय माने सीट बानायफैबाय आरो आसामनि बाजेट सेसन मोनसे जिरायनानै थांबाय होमबा बे बिटिसिखौ माने न'वेर खालामनानै धंस खालामनानै बे क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेटआव थानाय एमसिएलएफोरनि बे लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि हाउसखौ आसामा केपचार खालामदोंना खालामाखै खोरोमदाव ना बियो जोंनि बिटिसिनि मान सन्मानखौ जानाय बिटिसिनि पावारखौ सिज खालामनाय जादोंना जायाखै बे नोंथांमोननि इस्यु नङा नामा बे आंनि मोनसे सोंनाय एबसुआ दिनै रावनिबो बिफानि सम्पति नङा बयबो एबसुखौ गोदोनिफ्राय मावबोदों सम जानाय लोगो लोगो एंगारदों नाथाय नोंथांमोनहा दिनै मानो एबसुनि गोदान गोदान MA BA फरायनाय बिथांमोननो बिबानखौ होआलासेनो नोंथांमोनहा दिनै हाबा हुखा जानानै रायजो जानाय मानसिया मानो एबसुआव थाबाय थाखो दा बेफोरबादिया दिनै रायजो राजाया नोजोर होगासिनो दं एबसुआ बोराय बोरायनिसो आफाद जाबाय नामा बेखौ रायजोफ्रा खिन्थु मोजां मोनाखै नोंथांमोना थाबैनो बिबानखौ गारनाया मोजां दिनै असमिया आसु दं जे जोंनि बर' एबसु बादि आसुआवबो मोनसे रुल्स दं बे रुल्सआ जाहैदों आसुना जै हाबा जाबाय आसुनि बिबान मोना दिनै एबसुआबो बे रुलखौ फल' खालामनाया मोजां होननानै जों सानो नोंसोरबादि बोराय बुरै फिसा फिसौ खांनाय मानसिया एबसुआव दिनै थानो समायला 6 सिडिउलनि गासिबो पावार एन्ड फांसन लाबोफिननाय 16टा डिपार्टमेन्ट हरनायखौ लाबोफिननाय डिजिगनेसननि प्रट'कलनि स्टेटासखौ लाखिफिननाय जेरै बिटिसिनि काउन्सिलनि सिटखौ सिटल' होनोमोन बिटिसिआव उनाव बिथांमोनहा प्रमद बर'आ बेखौ CAM खालामदों बे CAMआ केबिनेट मिनिस्टार रेंक गैया चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट आसामनि केबिनेट मन्थ्रिजों एखे मर्यादा दंमोन बेखौ गैया खालामदों प्रमद बर'आ बिनि थाखायबो जोंहा प्रेस्टिजआव बिराद नांदों बिखा गावदों जोङो मानो बिदि खालामखो गुबुन गुबुन EMफ्रा गोदो हाग्रामानि दिनाव
स्टेट मिनिस्टार रेंकमोन दानि बिथांमोनखौ जेबो स्टेटास होनाय जायाखै प्रमदनि बे काउन्सिल गभर्नमेन्टआव दा बेफोरबो जोंनि जातिनि प्रेस्टिजआव जोंखौ हेम्पार खालामदों नंखायनो जोङो प्रमद बर'खौ माने जोबोद मुगैयो आरो जों निन्दा खालामो आरो प्रमदनि आदर्श नीतिजों जाय सोलिगोन बिथांमोनहा बर' जातिखौ धंस खालामगोन होननानै जोङो दिनैबो बुङो गाबोनबो बुंगोन अरायबो बुंबाय थागोन मानोना प्रमद बर'नि गासिबो पलिसि बिनि फर्मुला गासिबो बिनि हाबाफारियानो बर' जातिखौ फोजोबस्रांनायसो हारसाखौ गोजौआव थिखांनायसो जानो हागौ बिथाङा हिनजावा हारसा हिसाबै हारसाफोरनोनो जोंनि बर' रायजोखौ होजोबलांनोसै नामा बिथांमोनहा हयथ' बिथां प्रमद बर'आ सानो नंखायनो जोङो दाखालि थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेरैबाबो प्रमद बर'खौ फेजेननानै हाग्रामाखौ लाबोफिननांगौ होननानै नारा नाथा जों जुजिदों रायजोखौ खावलायदों रायजो राजाया जोंनि खावलायनाय मथे भट होदों हाग्रामाखौ दिनै देरहासार होदों दिनै नोंथांमोनहा इउपिपिएलखौ सापर्ट होदोंमोन देरहाहोनो नोंथांमोनहा एबसु केन्द्रफोरखौ बाहायदोंमोन नाथाय नोंथांमोनहा दिनै फैलार जाबाय बेनो नोंथांमोननि मोनसे ओरैबायदि मोजां लेसन It is a good lesson to all of your ABSU leaders that all the Bodo peoples and other communities people are not in support of ABSU. ABSU को दिनै जगारबाय दा बे हिसाबै नोंथांमोनहा दिनै एथ' गिदिर जेननायनि उनावहाय नोंथांमोनहा आं सानो एबसुनि बिबानगिरि जानानै खोथा बुंनो नांला खामानि मावनो नांला प्लिज रिजाइन इमिडिएटलि एन्ड मेनटेन योर पार्सनेल माने डमेस्टिक लाइफ बे बेटार दा आं बाराखौ बुंनो सानाखिसै बेसेबा गोलाव जाबाय दा खोरोमदाव औवारिया जोंखौ सिदा खालामनो नागिरदों खोरोमदाव औवारि नैबे अमरसिंह ब्रह्मआ बर' जातिनि बिथोराव बिराद जाम्बा सबसे सिदासिन जा बुंनांगौ सैथो बाथ्राखौ अमरसिंह ब्रह्मनि बादै खुनु बर' जातियाव आं बादि सिदा सिदि बुंग्रा गैया आरो नों आं बादि सिदा मानसिखौसो फेंनो नागिरदों खेंख्राथ' नोंसोरखौसो जों फेंनो थांगासिनो दं जोंनि खोथाखौ मानिनानै सोलियोबा नोंबो बेंगोन खिन्थु जोंना बुंनानै नङा दे दा नों आंखौ बोरै फेंनो नागिरखो आं आसरित मोनदों आंजों सिदा बुंग्रा गियाल'ना खोथा बुंग्रा बर' जातियाव सोर दं खोरोमदाव नोंथ' मोनसे समाव आंनि फरायसामोन बाबु दा नोंखौ आंहा फोथायनाय दं मान होनाय दं नोंसिनि बिफायाबो आंनि बिराद लोगो आन्दामाननि खबराव आङो बेखौ बेरायनो लांफादों दिनै नोंथांमोननि सिन्थाया माबोरै बिदि जालांखो खोरोमदाव नोंसोर जेसेबां दिन प्रमदनि खाथियाव थागोन दिपेन बर'जों सोलिफागोन नोंसिनि माइन्ड सेटिंआ चेन्ज जानाय नङा प्लिज काम आउट फ्रम डेट इयर सार्कोल under which circle you are working now, by which circle's principle you are working. उपेन ब्रह्मनि खोथा बुंबाय थायो बाबु नोंसोर उपेन ब्रह्मना सेपारेट स्टेटसोमोन बिनि आदर्श नीतिया सुप्रिम सिक्रेट स्पाइसमोन नोंसोरो उपेन ब्रह्मनि आदर्श नीतिखौ बे प्रमद बर'आ नैबे बिटिआर सुक्तिनि एमओएसआव बे एमओएसआव बुंदों मा बुंदों आं लास्टआव बेखौ बुंसै Negotiations were held with the Bodo organizations for a comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam. Please, खोरोमदाव बे सेन्टेन्सखौ मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्टखौ जोबनाय फारसेखौ नोङो फराय बेनिफ्राय नोङो प्रमद बर'नि माबाखौ बिजिरनानै नाय प्रमद बर' सुक्ति खालामनाय लरेन इस्लारि सुक्ति खालामनाय सहि होनाय बे सुक्तियाव माने उपेननि आदर्श नीतिनि हेंथायै उपेननि मेइन थांखिखौ नोंसोर सिफायनानै मानो कम्प्रिहेन्सिभ ए फाइनाल सलिउसन वाइल किपिं इनटेक्ट द टेरिटरियेल इंटीग्रिटी अफ स्टेट अफ आसाम मानो खालामखो आसामनि मेपखौ सोलाय सोल' खालामालासेनो बेनो बर'फोरनि बर' लिडार्सफोरनि गासिबोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनायनि फाइनाल सलिउसन मारै खालामनो हाखो थारमाने नोंसोरो बर' रायजो बिनायखौ टटेलि गारबाय दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बुङो नोंसोर दा आरो बेबायदि एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव एबसुआ उपेननि नाम लानोबो नोंसोर समायबावासो दा बिदिखौ बुंब्ला नोंसोरो माने आरो जोंखौ आलदा रोखोमै एक्सप्लेनेसन होबावगोन आरो बे बिटिआर सुक्तियाव दङ आखरे आखरे फालन खालामनांगौबा दिनै जे कन्टिगिउवास भिलेजेस टु द नन ट्राइबेल एरियास अफ बिटिसि हेभिं मेजरिटि नन ट्राइबेल भिलेजेस विल बि एक्सक्लुडेड बे क्लजखौ जेब्ला आखरे आखरे फालिगोन होमबा बिटिसिआव 3082टा गामिनिफ्राय 1200टा गामिया दानख' जागोन होमबा बिटिसिनि बे मोजां नामा बेफोर क्लजफोरखौ नोंसिनि बे बिटिआरआवनो दङ आरो मोनसे दंबावो जे जा कास्टलेन्ड भिजिआर फरेस्ट लेन्ड एन्ड वाटार बडिज बेनि टटेल कन्ट्रलखौ आसाम गभर्नमेन्टनो होनाय दङ फरायनानै नाय दा बेखौ मोननायनि उनाव आसाम गभर्नमेन्टआ आसामनि कासानि बिगोमा जाफिनदों खिन्थु आगोलनि नैबे बिटिसि मथे कासानो जा मेदिपाटानो जा फरेस्ट लेन्डआनो जा गासिबो बिटिसिनि कास्टडियाव थाबायमोन आरो नैबे बिटिआर एग्रिमेन्टआ बे पावारखौ आसामनो हरदों खोरोमदाव फरायदोंना फरायाखै नोंथाङा दा बेखिनिखौनो बुंबाय मोजाङै स्टाडि खालाम जुक्तिजों नाय जानला मोनला जुक्ति गैयै खोथाफोरखौ नोंथांमोनहा दाबुं आरो नोंथांमोनहा बोरायबाय साख्रि मावबाय रायजो जाबाय नोंथांमोनहा अननानै जातिनि बृहत्तर स्वार्थनि थाखाय बर'नि
younger जेनेरेशनखौ गोथों लामाजों राइट लामाजों मोजाङै दैदेनलांनो थाखाय नोंसोर बादि रायजो जानाय मानसिया एबसुनि जिबननिफ्राय थाबैनो रिलिफ लानांगौ रिलिज जानांगौ नोंथांमोना जोबथारनायाव बेखिनिखौनो आङो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय